You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365. आं दिनै नोंथांखौ JSP Advice 365 YouTube channel आरो JSP Advice 365 Facebook पेजआव बरायनानै लाबोनाय जाबाय। आं दिनै मोनसे खोब गोनां टपिकखौ लानानै सावरायनो नाजानाय जादों। बे टपिकआनो जाबाय आथिखालाव BTC आव मेनलि BPF, UPPL आरो PRP आरो GSP हान्जा आरो दंखायो रिजनल पलिटिकल पार्टी हिसाबै, नाथाय दा गोदानै BTC रिजनाव फार्स्टलि गिबियै XNDFB फरामा गोदान पलिटिकल पार्टी दानायनि हाबाफारिया आथिखालाव जाफुंसार जाबाय। बे खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों दिबानसुआ फोसावनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोननि पलिटिकल पार्टीनि नमेनक्लेचार एबा मुङा मा जागोन बेखौ दा आथिखालाव बिथांमोना फोसावथ'वाखै। गासिबो पलिसि मेकिंफ्रा जाखाजोब्बाय होननानै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। आं इन्ट्र' नोंथांमोननो बिथांमोननि सावरायनाय एबा डिक्लारेसन होनायखौ आं खिन्थाना होनाय जाबाय। गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टीखौ BTC आव जोनोम होनो गोनां जाखो, जोंहा मा दरकार। दा आंनि सावरायनांगौनि खोथाया जाहैबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTC आव थामथि गोरोबथा हिसाबै बड'लेण्ड टेरिटरियेल डिस्ट्रिक्ट एरियाखौ सोलायनानै बेनि जायगायाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन मुंनि एरियानि मुंखौ सोलायनानै XNDFB नि मोनब्रै दोलो आरो आबसुनि आरो UPPनि सोद्रोमाफ्रा जथाय जालायनानै BTC खौ खुंथाय गोहोखौ बिथां प्रमद बर'नि लागाम हमनानै आथिखालाव सोलिबाय दङ। बे सरकारजों शेयार हल्डार हिसाबै XNDFB नि माखासे लिडारफोर दङ। फारियै हाग्रा बिफाननि EM हिसाबै बिथां रनजित, जायखौ फेरेंगा होननानै जों मिथिगौ, बिथाङा हाग्रा बिफाननि EM। थिग बेदिनो बि सावरायग्रा MCLA बिथाङाबो NDFB नि आरो भुपेन बड'सा बा भुपेन बर' बर्मा समस्टिनिफ्राय बिथाङा NDFB नि जानानै गेलेनानै देरहासार जालांदोंमोन UPPL नि बेनारजों। आरो बेबायदिनो सन्जय स्वर्गियारि हरिसिङानिफ्राय MCLA महरै NDFB निफ्राय देरहासार जादोंमोन आरो गबिन्द बसुमतारी बिथाङाबो NDFB निनो दैदेनगिरिमोन। नाथाय दुखुनांथाव खोथाया जाहैबाय एफाबां मानि बुरजा MCLA आरो डिपुटि चिफ थालायनाय मोनसे NDFB केडारफोरनि दोलोनि गावस्रानानै थानाय माखासे हान्जाफ्रा दिनै मानो निउ पलिटिकल पार्टी इन BTR रिजन दानो गोनां जाखो, बिसोर साननो गोनां खोथा जाबाय। दा बे BTR गोरोबथा बादि बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टि होनानै गासै NDFB नि केडारफोरखौ सख'नायनि खोथामोन आरो NDFB नि मोनब्रै दोलोनि माखासे सेंग्रा लाइमोनफोर आरो NDFB आव हाबनानै जायफ्रा बर' जातिनि सेक्रिफाइसनि मुङाव बिथांमोना बलिदान जादोंमोन आरो बिथांमोना 35 बोसोर हाग्रायाव थानानै बेसेबांबा दुखु खस्थ' सहायनायनि बिनिमयाव दिनै BTR एग्रिमेन्टखौ बर'फ्रा मोननो हादों। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, दिनै NDFB बिदा फंबायफ्रा आफ्टार एग्रिमेन्ट अफ BTR बिथांमोना BTC आव जथाय खौसे जानानै गोदान मोनसे पलिटिकल पार्टी बिथांमोना दानो नांगौमोन। नाथाय सोलोगोरा माखासे थाखोनि सुबुंफ्रा थाखानाय UPPL नि बेनारजोंनो बिथांमोना दिनै गेलेनानै दिनै सरकाराव फैबाय। खोब मोजांनि खोथा। नाथाय दुखुनांथाव खोथाया बिसोर जाबाय जाय बिर जोहोलावफोरनि नाजानायनि जोहै दिनै BTR रेकर्डआ जाबाय। BTR रेकर्ड जानायनि इयुनावबो दिनै NDFBफ्रा गोदान पलिटिकल पार्टी दानानै गावसिनि खुद्रिनायखौ दिन्थिगासिनो दङ। गुबुन फारसेथिं कि सिग्नेटारि रन्जन दैमारिखौ दिनै जेलाव BTR रेकर्डनि उनाव सोफैनानै दोननाय खोथाखौबो लानानै दिनै माखासे NDFB केडारफ्रा बिग्रायखांदों आरो माखासे NDFB नि सेंग्राफ्रा गावसुंथा रां आरो 10,000 NDFB लाइमोनफोरखौ पेरामिलिटारि फर्सआव सोनाय खोथामोन आरो SSB केम्प, आर्मि केम्प गोबां जायगायाव सेंग्राफोरखौ खारहोनाय बारहोनाय आरो बायदि पेरामिलिटारियाव
नांनाय माखासे कचिंफोरखौ बिथांमोना होनाय जादोंमोन नाथाय खोब दुखुनांथाव खोथा दिनै बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव BTC आव मोनसे सरकार दं बे सरकार थासेयावबो दिनै NDFB जेंनाफ्रा दिनै जेंनायैनो दङ जायनि जाहोनाव दिनै XNDFB फरामा निउ पलिटिकल पार्टी दानो गोनां जादों बियो खोब मोजांनि खोथा नाथाय गणतन्त्र हादोराव बयहाबो पलिटिकल पार्टी बा अर्गेनाइजेशन दानानै मोनसे हानजा एबा मोनसे दोलोखौ दैदेननायनि मोन्थाय दं बेखौ रावबो होबथानो हाया नाथाय फैबाय थानाय 2025 सेप्टेम्बर दानाव जानो गोनां जि BTC नि बिसायख'थि बे बिसायख'थियाव माखासे मैखोम बर'नि मोननै दोलो दा गुबैयै बुंनांगोन BPF आरो UPPL बे मोननैनि गेजेरावबो आथिखालाव गावसोरनि राजखान्थियारि गोहोखौ दिन्थिनो थाखाय रुट लेभेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेल लेभेलसिम बिथांमोना खामानि मावबाय दं बिथांमोन थासेयावबो दिनै XNDFB फरामा आरो फिन बर'फोरनि गेजेरावनो आरोबाव गोदान पलिटिकल पार्टी होनानै BTC आव मास मेजरिटी MCLA देरहासार जानानै BTC खौ खुंनानै NDFB नि पेन्डिं जानानै थानाय जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना नाजानायनि मोनसे सिमां नुदों नाथाय मोनसे खोथा गावसोरनानै थाखानाय NDFB नि मोनब्रै दोलो दङ बेखौ बयबो मिथिगौ धीरेन बर' ग्रुपनि दङमोन गबिन्दनि दङमोन बि सावरायग्रानि दङमोन बेबादिनो रन्जन दैमारि ग्रुप दंमोन बे मोनब्रै ग्रुपखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे पलिसि मेकिं खालामनानै गावसोर लांनानै दिनै BTR रेकर्डखौ खालामनानै गासै NDFB नि जेंनाफोरखौ फोजोबनानै होनांगौमोन आरो मुंख्लं जानाय नखरफोरनो साख्रि बाख्रि होनायनि खोथामोन आरो BTR नि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन डिउ टाइमाव खालामनांगौमोन नाथाय बिथांमोना खालामनो हायाखै बियो बिथां प्रमद बर'नि उइक पइन्ट मानोना बिथांमोना दिनै NDFB नि जानानैनो बिथांमोना NDFB नि नमेनक्लेचार एबा मुंखौ लानानैनो दिनै पिस एग्रिमेन्ट जाबाय जों मिथिगौ पिस एग्रिमेन्टआ मोनसे अस्त्रधारि हाथियार देग्राफोरजोंसो जायो बिदिब्ला पिस एग्रिमेन्टआ थारैनो NDFB खौ लानानै जादों होननानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो गणतन्त्र दिवसआव बुंदोंमोन नाथाय खोब दुखुनांथावना खोथा दिनै NDFफ्रा दिनै आलाय सिलाय जानांबाय बिसोर दाउ अमाफोर बादि दिनै हाग्रा बंग्रायाव थानानै दिनै बर'फ्रा थामथि रादाय महरै BTR खौ मोननो हादोंमोनब्लाबो दिनै माखासे सेक्सननि NDFफ्रा खुद्रिनानै दिनै गोदान पलिटिकल पार्टी दाबाय दा बियो जोंनि थाखाय खोब साननो गोनां फैबाय थानाय बुब्लियाव जोंनि BTC खौ दखल खालामनो थाखाय रिजनेल पार्टी जोंहानो दंखायो गण सुरक्षा परिषद फारसेथिं रिजनेल पलिटिकल पार्टी आसामनिफ्राय ACP असम गण परिषद आरो नेशनल पलिटिकल लेभेलनिफ्राय आइ कंग्रेस दं BJP दङ बिसोरबो BTC खौ दखल खालामनायनि गेदेर सिमां लानानै दिनै BTC ओनसोलाव रुट लेभेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेल लेभेलसिम खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों दा बेखौ नायोब्ला जोंनि BTCआ 6 शिड्युलखौ बेस खालामनानै खुंजानाय मोनसे काउन्सिल बे काउन्सिलखौ जोंनि बर'फोरनि आखाइजों खुंजानो हायाब्ला फैबाय थानाय बुब्लियाव जुदि रिजनेल पलिटिकल पार्टी थामहिनबा UPPL BPF आ जुदि BTC आव BTC खुंथायखौ लानो हायाब्ला फैबाय थानाय बुब्लियाव 6 शिड्युलनि जिथु स्ट्राक्चार बे गोमालांगोन आरो BTC आव बर'फ्रा फिन आरो गोबां जेंना जेंसिजों सौसिनानै आरो फिन बेबायदिनो दावराव दावसि जागोना आथिखालाव रोखा नाथाय खोब दुखुनांथावना खोथा जों जुदि BTC खौ बासायनो हायाब्ला बर'फ्रा जेसेबांनो पलिटिकल पार्टी दायाथों मानो बेयो जोंनि थाखाय गोग्गाथावना जानाय नङा मानोना जों बिदा फंबायनि गेजेरावनो खौसेथि गैयाब्ला जोंनि जि मोन्थायफोरखौ लानानै दिनै BJP आरो नेशनेल कंग्रेसआ जुदि सोरखौबा लानानै जुदि कोआलिशन गभ दायोब्ला BTC नि जि पावार एन्ड फांसन बेफोरो सोलाय सोल' जालांजोबगोन बेनिखायनो खोब नोजोर बोनानै जोङो साननांगौनि गोनांथि दङ आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला जोबथा बुब्लियाव हाग्रा बिफाननि बिथां फेरेंगाया NDFB नि जेंनाफोरखौ मावफुंनो हायाखै आरो मानो मावफुंनो हायाखै आरो NDFB नि सेंग्रा लाइमोनफोरजों BTC सरकारजों सावरायनानै डिउ टाइमाव बेफोरखौ समाधान खालामनायफोरखौ सावरायनाय जायाखै आरो बेखौ सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो हायोमोन होननानै गावनो बे NDFB नि पेन्डिं जानाय खोथाफोरखौ लानानै बेस खालामनाय खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों नाथाय
63सा जेलाव थानाय जोंनि जा गेदेमा सुबुंफोर दङ बिथांमोननि हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टनि खामानिखौ दिनैनि सरकार माननीय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ मावफुङाखै आरो केस उइथड्र खालामनायाव मावफुङाखै एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय मावफुङाखै बेनिफ्राय जोंनि रिहेबिलिटेसन पेकेजनि थाखाय मावफुङाखै इमप्लिमेन्टेसनफोरनि दफाफोरनि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय मावफुङा जा खामानि मावहोनो नागिरदों बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय आं सरकारनि जानानै आरो XNDFBनि सासे सोद्रोमा जानानै बयनिसिमबो गुरै खोब दुखुनांथावना खोथा दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरनिफ्राय एमएलए दङ डिपुटि चिफ दङ एमसिएलए दङ इएम दं बिथांमोना खौसे जानानै एनडिएफबिनि जेंनाफोरखौ बुंनो नांगौ मानोना आथिखालाव BTC आव बुंनो थाङोब्ला एनडिएफबिनिफ्रायनो बांसिन देरहासार जानाय एमसिएलएफोर बा डिपुटि चिफआबो एनडिएफबिनि दा बिथांमोना मा एंगेलखौ लानानै गावनि बिदा फंबायफोरखौ जेलाव थाबाय थानायखौ लुबैखो आरो मा एंगेलजों नायनानै दिनै माखासे गैजारोङि न'खरनि बिदा फंबायफ्रा दिनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै सेन्ट्रेल जेलाव दंबाय दं आरो बिसोरखौ मानो खौरां लाहैयाखै आरो ससियेल मिडियायावल' फैनानै बिथांमोनखौ सख'नाय जागोन बायदिसिना खोथानि फुलजारि सारनानै बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नाथाय खोब दुखुनांथाव खोथा जों दिनैसिम रावबो एनडिएफबिनो इउपिपिएलनि दैदेनगिरिखौनो होन बा गुबुन हान्जानिखौनो होन सोरनोबा गोजां बोथोरनि थाखाय कम्बल हैनाय जिकेट हैनाय आरो आरनाइ गामसा सेन्ट्रेल जेलाव हैनाय नुथायखौ जों नुवाखै खालि ससियेल मिडियायावल' बिथांमोना इलेक्सन फैयोब्ला बिसायख'थि फैयोब्ला एनडिएफबिफोरनि केसखौ उइथड्र खालामनाय जागोन रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नानै लाबोनाय जासिगोन होननानै गोलाव गोलाव लेक्सार होनायनि बादै जेबोखौनो नुनो मोना नाथाय प्रेक्टिकेलि जों हारिनि थाखाय नांदोंबा हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों जुदि BTCनि गोहोखौ लाखिलांबाय थानो लुबैदोंब्ला जों खौसे जानानै खामानि मावनांगोन नङाब्ला खौसे गैयाब्ला जोंनि जाथिया मोनसे बुब्लियाव जोबस्रांलांनायनि लामाया आथिखालाव रोखा जाबोगासिनो दं बेनिखायनो जों खौसे जालायनानै माबोरै BTCखौ रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै खामानि मावाब्ला जोंहा गोबां खहा दं फिन आं नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै